खेराइनि रोखोम दङ खेराइखौ मोनब्रै रोखोमै जों मोननो हायो मोनब्रै रोखोमब्लाबो नाथाय मोनब्रैबो रोखोमनि खेराइखौ होआ एबा मोनब्रैबो रोखोमनि खेराइखौ होआ मोनसेखौल' होयो माने जायखौ माइनाव खेराइ बा सालि खेराइ होननानै बुङो बे मोनब्रै खेराइया दर्शन खेराइ उम्राव खेराइ बेनिफ्राय फालो खेराइ आरो न'आवनि खेराइ बेफोर गुबुन खेराइफोरखौ होआबासिनो दर्शन खेराइ जायखौ बुंदों बेखौ होयो बे खेराइखौ कार्तिक दाननि थामहिनबा इंराजि सेप्तेम्बर अक्ट'बर दाननि बेखिनि समाव गिबि सप्तायाव खुंनाय जायो बेखौनो सालि खेराइ आरो माइनाव खेराइ होननानैबो मिथिनाय जायो आबादनि बिमा माइनावखौ गाबज्रिनाय बिथांनि खाथियाव आर'ज गाबनाय जायो जाहाथे आबादा मोजां जायो आरो बेफोर आबादखौ जायखिजाया मिथिंगानि खैफोद आफोद आं दहाय बुंनायफ्रा खैफोद आफोदा जाहाथे इनाय अनागार खालामनो हाया बिनि थाखाय बे खेराइ फुजाखौ होनाय जायो आरो बेयाव नोङो गुबुन गुबुन खेराइसालियाव जिखिनि आसन थायो बेबायदिनो बेयावबो आसन थायो माने जायगा थायो आरोखि बे बैसुमुथिनि आलियाव जायगा होनानै बेखौ सिबिबोनाय जायो आरो बे मोनब्रै रोखोमनि खेराइखौ आङो आंनि स्टाडियाव मोननो हादों आरो दा खेराइ फुजा खालामनो थाखाय मा जगार नांगौ गोबां जगारनि खोथा दं बेहाय बेखौबो बुंलांनांगौबा आङो बुंलांसै जे हिन्दु धोरोमारिफोरनाव मन्दिर थानाय बायदि बर'फोरा होग्रा खेराइ फुजानि थाखाय गोजोर मोनसे खेराइसालि थाया बे बोलि खान्थिनि सिगांनि जि खान्थि बे मथेब्ला नोङो पार्मानेन्ट खेराइसालि बर'फ्रा गैया दिनै पार्मानेन्ट खेराइसालि सोरबाया खालामदोंब्ला बियो उननि मोनसे कनसेप्ट जागोन आरो बे खिन्थु खेराइसालिया पार्मानेन्ट गैया बेनिखायनो जेब्ला खेराइ फुजा होयो अब्ला खेराइसालि सायख'नो गोनां जायो ओरैनोब्लाबो खेराइखौ जायगा सोलायसो होनाय जायोखायनो खेराइसालिया दाबसे जायगायाव गोजोरै जाया बा गोजोर जाया बे खेराइसालिखौ दौदिनियासो सायख'यो नों आं एबा रायजो राजा सायख'नाया जायाबो जानो हागौ ओलोंगि खांखांनायनि उनाव थामहिनबा दौदिनिया मोदायनि गोहो मोनखांनायनि उनाव लथायाव दै गोथार आरो थुंग्रि लानानै दै सान्थि सारनानै आरो थुंग्रिजों थुनानै सायख'नानै होयो सरासनस्रायै बे खेराइसालिया गामिनि बाहेरावसो जायो जेराव थुंग्रि थुदों बेखौ बाथौ बिन्दो हिसाबै लानानै थामहिनबा बै जायगायाव बाथौ गायसननानै माखासे नांगौ जायगाखौ नांगौ बायदियै लाफानानै खेराइसालिखौ साजायनाय जायो खेराइनि थाखाय नांगौ जायगाया खमैनो नोङो गुवारै बियो गोदोआवथ' एसे गुसेबावनो जायोमोन दानिया नोङो माबाफ्रा एसे गेदारिङा बुरजा जायोखाय गुवार लायो गोदोआव नोङो 16/20 स्कुवार फिट आरो ओरैहाय गोलावा माने साखोला जायो नालाय बे साखोलाया 20 फुट जागोन गुवारा 16 फुट जागोन बेखिनियावनो जायोमोन नाथाय दिनै नों बिनि बारा मोनगोन हयथ' 30/50 मोननो हागौ दिनैनि जायगायाव ओमफ्राय बेखिनि एरियाखौ बेखिनि एलेखाखौ बेरा दुमख'नो जाहाथे बेयाव जानला मोनला मानसिफ्रा बाहेरा मानसिफ्रा हाबब्र'फैनो हाया हाबसनफैनो हाया मानोना बे जायगाया मा जानांगौ गोथार जानांगौ बे गोथार जानांगौखाय बेखौ बिसोर फोथारखानानै दोनो खेराइसालिखौ थियारि खालामगोन बे समाव नांनायसेबां जायगाखौ लानानै सोरगिदिं बेरा दुमनाय जायो जाहाथे जानला मोनला मानसिफ्रा खालाय दैफोन हाबलाबायनो हाया बेनि थाखाय मानोना बेखिनि जायगाया खालाय दैफोन गैयि गोथार जानांगौ बेहाय माने होमब्ला खेराइसालियाव मा खालामनांगोन बे दौदिनिया माने बाथौ बिन्दोखौ थुंग्रिजों थुनानै देखायनानै दिन्थिनायनि उनाव बेहाय नोङो सिजौ गायनांसिगोन बिनि थाखाय माने बाथौ बिन्दो फार्स्टआव नाम्बार 1आव खेराइसालिखौ सायख'बाय बेनि उनाव बाथौ बिन्दो गायसनबाय बेयाव सिजौ दंफां गायनाय जायो बर'फोरनि दोरों बायदियै गुबुन फांसे सिजौ दंफांनिफ्राय बरायना लाबोनानै नेमखान्थि बे बिन्दोआव गायफैयो नेमा जेनेबा नोङो खाम जथा सेरजा माबा लानानै दामै थांबाय बे सान्द्रियाव सिखा लानानै लाइजौ लानानै गय जरा फाथै जरा आलारि बाथि लानानै बेखौ नोङो माने गुबुन फांसे दंफां गुदियाव
खुलुमहैनानै आलारि बाथि सावनानै खुलुमनानै आर'ज गाबनानै दाननानै लाबोबाय खुन्दुंजों मेरायबा फाननानै बे माखासे आरो माने दोरों बायदि होननाया बे सिजौ दंफांखौ फबनाय समाव अन्थाइ रागाम थरसे गय जरा फाथै जरा आरो फैसा गरसे होफायो बाथौ बिन्दोआव 18 जरा खुन्थिया गायनानै जराबा खामि हेबनानै दाउथु बिखा बानायनानै दुमना दोनो बे माने बाथौ बिन्दो सिजौखौ गायखांनानै बेयाव गाहायाव होनाय मुवा बेसादफोरखौ दोननाय जायो माने खेराइ होनो थाखाय माखासे माने मुवा बेसाद नांगौ बे मुवा बेसादफोरखौ बाथौ बिन्दोआव माने बे केम्पासनि सिङाव बिसोर दोनफैगोन आरो दा बाथौ बिन्दोआव मा दोनगोन गासा गंनै नांगौ जो जोला गासा बड'य मिन्थियो माने बे हाथासुनि खुरनायावबो बेखौ बाहायो बे थुग्रा गोनाङा जो जोला माने दावराय माबा दंलायलायो थिग बेबायदि जो जोला बे गंनैखौ नांगौ दन गंनै नांगौ जेराव बुंजासे माइ आरो बुंजासे माइरं दोननाय जायो बेनि सायाव लाइजौ लाइ गांसे थागोन गांसे गांसे आरो बे लाइजौनि सायाव गय जरा फाथै जरा थायो थालिर जरा जरा थायो बेनिफ्राय आलारि बाथि बेयाव जोंगोन आरो गंनै थुंग्रि नांगौ गंसे दाहाल आरो 2 फुट गोलाव जखानि रायदों ससे दै गोथारनि लथा थामहिनबा दै सान्थि जेराव थुलुंसि बिजौ जाथ्रासि बिजौ आरो 9 दाल दुब्रि बिफां ज' खाजाबनानै दै सान्थि सारग्राखौ बे लथायाव सोनानै दोननाय जायो बाथौ बिन्दोनि दरजा मोखाङाव थामहिनबा दाउथु बिखानि दरखंआव फारनैथिंबो बिजुलि औवा थुनानै होनाय जायो बे औवाया आगदाथिंनिया इहिउ बोराइनि आरो आगसिथिंनिया इहिउ बुरैनि मुङै फांनैबो जाथा एबा बिजुलि औवायाव खुन्दुं आवाजों मोन 11 था खुन खानानै होयो जाथानि 6-7 फुटसो गोजौआव ख' गंफा गंफा खानानै होनाय जायो बाथौ बिन्दोजों थाफानाय मोनसे गोनांथार जिरादा जाबाय बैसोमुथिनि आलि बे साहाथिंजा बाथौ बिन्दोनि साहाथिंजा मोनसे एल साइजनि मोनसे बाथौ बैसोमुथिनि आलि बानायो बे आलिखौ नांथारगौ बे आलियावनो 18 जरा मोदाय मोदायजोफोरनि मुङै दौदिनिया बिथोन बादियै दाउ फारौ बोलि होयो दौदिनिनि बिथोन बायदियै खेराइनि सिबिजाथाव मोदाय मोदायजोफोरा बिथांमोनानो बाथौ बिन्दोनिफ्राय जागायनानै साहाथिं 10-12 फुटसो गोलाव एल हांखो बायदि बानायनाय बे आलिया गुवारै 12निफ्राय 20 इन्सिसो जायो आरो गोजौआ 4 बा 6 इन्सिसो जायो बे आलिखौ अन गुन्दै सारनानै मोजाङै साजायो बेयावनो बिथां सिबिजाथावफोरनि मुङै थाखानाय जायगायाव गोदोआव जेरैबायदि जायगा होदोंमोन बेबायदिहाय बिथांमोननो मासि होगोन बे जायगायाव आसनाव फाथालि बयो गांफ्रोमबो फाथालिनि सायाव आलारि बाथि गंफा गंफा गय जरा फाथै जराजों लोगोसे थालिर फिथाइ जरा जरा आरो प्रसाद बावफायो बैसोमुथिनि आलिनि सायाव सानजा रुगुंथिं 18 जरा खांख्ला थुयो आरो औवानि माया जे मोनसे बानायो खांख्लाजों लोगोसे खायफा जाथ्रासि एबा मोखोना दालाय थुजाबनानै होयो माखासे नि बिदिन्थियारि ओंथिया जाबाय मायाजेनि बिदिन्थियारि ओंथिया जाबाय मायाजों बुंफबनाय बे खोमसि आरो रिमोनला बुहुमाव सोलिनानै जानांगौआ जोबोद गोब्राब जों बायदि बे सुबुं जिबिनि थाखाय आजोला सुबुं जिबिनि थाखाय बे माया गोनां बुहुमाव सोलिनानै जानांगौआ जोबोद गोब्राब जायो बिनिखायनो बेबायदि मुलुगावनो नोङो गावखौ सामलायनानै जाफुंसार जिउ दानांगौ बेयावनो नोङो मानसिफोरजों मोजां गियुनि गियानि जायोबा मोजां होननानै बाख्नायजागोन गाज्रि आखल गियाननि जायोबा गाज्रि होननानै नों बांसावजागोन हयथ' बुजानो हागौ साजाबो मोननो हागौ दा बिनिखायनो बे मोजां गुनफोरखौ आरजिनो थाखाय बे 18 जरा मोदायजो माने देब देबी माने बिसि फिसाय जरा बिसोरनि अननाय बोर मानसाखौ सुबुं जिबिनो नांगौखायनो बे खेराइसालियाव जाय सोर जिबिखौ जायो सोरबा फारौ खौ बोलि जायो सोरबाया बोलि जाया सोरबाया दाउ जायो सोरबाया दाउखौ बोलि जायो सोरबाया जाया बेबायदिहाय बे बैसोमुथिनि आलियावनो दौदिनिया जेब्ला मोनसे आयदानि उनाव गुबुन मोनसे आयदाखौ मोसागोन बे मोसानाय समाव मोसा फाखोसे एबा फाखोनै गिदिंखांनायनि उनाव बियो
बाथौ बिन्दोआव थानाय थुंग्रि गंनैनि जायखिजाया गंसेखौ लानानै ब्रे थुनानै होगोन आरो बे जेराव बे थुदों बेयाव माने बे बोलिखौ होनांसिगौ आरो बे ओमफ्राय मा बोलि होनांगौ बेखौ बे माखासे जगालि थायो बे जगालिफ्रा मिथिखायो बे मथै बोलिखौ होसिगोन जगालिफ्रा होनानै दौरिया बेखौ हाथारसिगोन बेबायदि आरो बे माने बैसुमुथिनि आलियाव बै 18 जरा 19 जरा मोदाय मोदोमफ्रा जायगा मोनो बेबायदि बोलि होनानै सिबिनायनि गेजेरजों बे खेराइनि सिबिनाय गोदोनि खेराइनि सिबिनाय आरो बिनि अनगायैबो खेराइसालियाव माखासे माने मुवा बेसादफोर नांगौ बे मुवा बेसादफ्रा गोनांथि जानाय मुवा बेसादफोर थोजाफा गय नांगौ थालिर फिथाइ थोजाफा माने गोथांबो गोमोनबो 22थानिख्रुइ बांसिन आलारि बाथि थोजाफा खुन्दुं आवा नांगौ थोजाफा थाव जानाय मोनगु दुब्रि हाग्रा आरो सिन्दुर थोजाफा दाउ आरो फारौ खमैनो 18था दाउ बेनि मादाव मानैया जानांगौ दाउला गोजा 6 जरा फारौ नांगौ थोजाफा धुप धुना खुन नांगौ आरो 2 फुटनि रायदों ससे जरासे सेरेब बथल आरो नांनायसेबां जौ बे जौआ जानला मोनला जौ नङा बे जौ गोथार जानांगौ दौरिया संनाय दुगै लोबै संनाय जौ गोथार जानांगौ बेखौ नोङो दौरिनि बिसिफ्राबो दांदेरनो मोनबावा गुबुन मानसिफ्राबो दाङानो दौरिया गाव दुगैयै लोबैसो बेखौ संनांगौ आरो बे जौ गोथार बेखौनो बेयाव होनाय जायो थोजाफा लाइजौ लाइ आरो फाथालि इसिमाजों समान गोलाव आरो गुवार जखानि जि गुफुर नांगौ 12-13 फुट गोलाव गोदोआवथ' इन्दि जिखौसो बाहायोमोन बा इसिमा दायोमोन ना बर'फ्रा बा जोमनो एबा बिसिना बनो बेखौ बाहायोमोन दा नों हाथाय बाजारावनो एभेलेबल नालाय बायनानै मोनो नालाय बे जि गुफुरखौ गोरा नायनानै बायनानै लाङो आरोखि गंसे काहानि खुरै थोजाफा थुलुंसि नांगौ थोजाफा अन गुन्दै 18 जरा खांख्ला नांगौ दै सान्थि नांगौ गाम्बारि खामफ्लाय जरासे नांगौ ख' जरासे नांगौ जो जोला गासा जरासे नांगौ थुंग्रि जरासे थोजाफा दाउदै बे माखा थोजाफा होननायाव माने आं अनजिमा होआखै दन गंनै थोजाफा माइ माइरं बिजुलि औवा थनै 18 जरा खांख्लाया खेबनै जाबाय नामा 18 जरा मोखोना एबा लोखोना दालाय एबा बिजौ थालिर मैखुन खुंसे थालिर गांखं मोननैसो नांगौ बे गराय खारनाय समाव माने गराय बानायनो थाखाय ओमफ्राय थालिर दना नांगौ बे थालिर खुनाय बेबायदि ओमफ्राय मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट एबा दामग्रा देग्रा दामजु हिसाबै खाम गंनै एबा बे खामखौ दौदिनिया गुबुन नामजों गाबज्रियो बेखौ खावलाय गोसोम होननानै बुङो बेयाव खि बायदि माबा फुनोखाय बेखौ खावलाय गोसोम होनना बुङो बेखौ दामनाया जायाब्ला बे होस्रावगोन दाय खावलाय गोसोम होननानै बे ओरै नायहाबनानै बेबायदि माने होसिख्रावनायनि रागा जोङो बियो बिनि कड नामा खावलाय गोसोम जरानै एबा गंब्रै सिफुं नांगौ जाय सिफुंखौ दौदिनिया मा होनो खुगा गोलाव होननानै बुङो गोलाव नालाय जोंना सिफुङा बर'फोरनिया खुगा गोलाव होनो ओमफ्राय जरासे जथा नांगौ बे जथाखौ गावरेमा होनना बुङो दौदिनिया गावरेमा बेबायदि आरो दा मख'नो गोनांदि गोजौआव मख'नाय मुवा बेसादफोरखौ खेराइसालि बानायग्रा हिसाबै बाहायो आरो माखासे मुवा बेसादफोरखौ नांनाय समाव लानानै बाहायो जगार खालामनानै लाखानाय दाउ फारौ आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ नांगौ समाव जगार होनो थाखाय बिबान होखानाय जगालिफोरा थाखायो आरो बिसोरो नांगौ समाव जगार होयो बे माने बेबायदिहाय माने खेराइया आराम्भ जायो माने जागायो आरोखि बिनि उनाव खेराइया जागायनोसै दा बिनि उनाव दौदिनिया ओलोंगि खांबाय दौदिनि ओलोंगि खांनायनिबो बेयाव माखासे जिनिसाबो गैबावा दौदिनिखौ नोङो ओलोंगि खांहोनायनि सिगां माबा खालामबावो बिनि खाथियाव दाउ मासे बोलि होबावो बिनिफ्रायसो दौदिनिखौ गाम्बारि खामफ्लायाव फज'गोन ओरै खोला मोखां जानानै बे जेराव बाथौ बिन्दो बानायदों बे बाथौ बिन्दोब्ला बे बाथौ बिन्दोनि एसे बैथिंजा नङाबा बैथिंजा गाम्बारि खामफ्लायाव बनानै बेयाव फज'गोन बिनिफ्राय बेयाव माबा माबि मन्थ्र रायनानै आरोबाव मोनसे बे खेराइसालिखौ बिसोर माने चेक खालामनानै नायबावो आरोखि बिनि उनाव मा खालामो बाथौ बिन्दोआव लाबोनानै दौदिनिखौ ओलोंगि खांहोयो ओमफ्राय दा मा नुबावदों जोङो खेराइसालियाव साहाथिंजा मोनसे टेम्परारि न'मा न' बानायो बिसोरो दौदिनिया बेयावनो थायो
दौदिनिजों थाफाग्रा सानै बे आइजोफ्राबो बेयावनो थायो जेब्ला नांगौ बिसोर फैसिगोन नाङि समाव बेयाव हाबनानै थायो थिग बेबायदि आरो दा बे गोदोनि मोनसे परम्परा जाय परम्पराखौ दाउ फारौ एबा जिब जुनार बोलि होनानै सिबिबोनाय जादोंमोन बे खान्थिनि खेराइ बे मोनसे परम्परा दिनैबो बे खेराइया थांनानै दङ खायफा बेखौ मोजां मोनो आरो नाथाय समनि फाखनाव मुगाया गुस्लायनायजों लोगोसे जोंनि आपकामिं जेनेरेसना जोंनि उन जोलैफ्रा बेखौ मोजां नुयैलाय बेखौ फोसाबनायखौ लुबैनायलाय बियो दिनै बे जिनिसा दङब्लाबो माखासे बाथौआरि बर'फोरनि गेजेरावनो बेखौ नागारनानै गुबुन रोखोमनि दिनै बोराइ बाथौखौ सासेल' सोरजिगिरि हिसाबै सिबिनायखौ जों नुनो मोनदों आरो बियो बयनिबो थाखाय एक्सेप्टेबल बा गनायजाथाव जानानै दङ बेखायनो बे जायखौ दिनै एबिएम अल बाथौ महासभा होननानै बुंदों एबा गोदोआव जायखौ आब्रु होननानै बुंदोंमोन अल बाथौ रिलिजियास इउनियन बे आब्रुनि नाजानायाव 1992 इं मायथाइयाव दाजानाय बे आब्रुआ गुबुन गुबुन धोरोमनि जि मनग्लाबनाय गुबुन गुबुन जोंनि नसुंसेयाव थानाय हारिफोरनि जि बर' हारिखौ बाथौ धोरोम सिबियारि मानसिफोरखौ मुगैनाय बे मुगैनायफोरखौ नोजोर लानानै आब्रुनि मावथि बिथांमोना साननायसै जे जोंहा निस्सय बे जिनिसखौ फोसाबनांगौ दं सोदांनांगौ दं माखासे गोरों बिथांमोना दहाय आं माखासे मख'बोदों बेयाव बुंथिगिरिमोन दिनैनि दिनाव थांनानै दङ रुपनाथ बसुमतारी बिथांमोन बिदिनो कान्तेस्वर बसुमतारी बिथांमोन दङ बानेस्वर बसुमतारी कान्तेस्वर बरगयारी बानेस्वर बसुमतारी बिनिफ्राय मंगलसिं हाज'वारी दा बेबायदि माखासे बिथांमोना बे एक्स प्रेसिडेन्टआ मा नाममोनलाय रङियानिया दाखालि बारगौ माबाया बखिष्ट बे बिथांमोन बायदिया नाजा माने मोनसे डिसिप्लिनाव लाबोनो नाजादोंमोन मुगाखौ बुजिनानै दिनै बिथांमोना लाबोनो हादों आरो बे बाख्नायथाव दा गुबुन जाथिफ्रा मुगैयो बे खारनाव मुगैयो बा आंनि नोजोरावबो आं बेखौ बारा साबजानाय बायदि नुवा एफा मोजां गोथार खेराइसालिया गोथार गारजासालिया मानो दाउखा सिला हाबजानाय जानांगौ मानो मोसौ मोसा हाबजानाय जानांगौ मानो दैमा सेराव हाग्राबारियाव जानांगौ बियो जुदि गोथार जायगाब्ला बियो जुदि मानसिनि सिबिजाथाव जायगाब्ला सिबिसालिब्ला बे जायगाया मानसिनि खाथियावनो थानांगौ आरो बियो मोनसे मोजां कनस्ट्राक्सननि गेजेरजों मोनसे मोजां न'नि गेजेरजों जेरावनोखि नोङो मोजाङै साखोन सिखोनै दुगैयै लोबै थांनानै गोसो गोथारै बिबार बारसे बावनानै सिबिनो हानाय जानांगौ बेबायदि माने मोनसे मोजां जायगा जानांगौ आरो हाग्रा बंग्रायावथ' माथो नुनायाव उसुबिदा नुयो बे मोसौ मोसा हाबलांनाय बेफोरबायदिखौ दा बेबायदिखौ नोजोर होनानैनोथ' बोधय जोंनि जि फाउन्डार आब्रुनि फाउन्डारफोर बिथांमोना बे मोनसे दिनैनि जि सोदांनाय फोसाबनाय दिनैनि जि थानसालि लुनाय दिनैनि जि पार्मानेन्ट मोनसे एसेट बानायनाय बेयाव गोसो होदों आरो बेखौ रायजो राजाफ्रा बयबो सापर्ट खालामदों मोजां मोनदों गुबुन धोरोमारि मानसिफ्राबो बेखौ मोजां मोनदों बाख्नायदों दा दिनैनि नोजोराव आं नुगासिनो दङ दिनैनि नोजोराव गुबुन धोरोमारि मानसिफ्राबो बेबायदि बाथौ थानसालियाव सिबिनो फैयो आलारि बाथि लानानै बिबार दाइसे लानानै बिबार बारसे लानानै बिथांमोनाबो खुलुमफैयो माइदांगुरियाव थानाय जिथु रिसार्च सेन्टार बेयाव खुलुमफैनायखौ आं नुगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन थानसालिफ्राव खुलुमनायखौ आं नङा गुबुनाबो बथाय बुंगोन दा बेनिखायनो आंनिब्ला आं लुबैयो जोंनि जि खेराइसालि बे खेराइसालिया पार्मानेन्ट जानांगौ बेयाव नोङो सिबिखांनायनि उनाव मोसौ बोरमा अमा हाबनो हानाय बे जानाङा आरो बियो हाग्रा बंग्राजों दुफबनाय जानो नाङा बे जेब्लायबो सिबिजाथाव जानांगौ आरो दिनैनि आपकामिं जेनेरेसना नोङो बेयाव बहाबा नोङो कर्ट कासारि अफिस आदालताव हान्थिगोन बहाबा नों सोलोंथाइ आरजिनो थाहैगोन बर्डिंआव थाहैगोन बबेबा गोजान जायगायाव हान्थिगोन दावबायहैगोन बे दावबायहैनायनि सिगां
जाहाथे गय जरा फाथै जरा होनानै बिबार बारसे बावनानै खुलुमलांनो सुबिदा जायो बे नोजोरखौ बिथांमोना लाखियोब्ला मोजां जायो आं बे बुस्थुखौ लुबैयो दिनैनि नोजोराव नों गानै जोमै थांगोन गानै जोमै नों सोर हाग्राबारियाव बेखौ सिबिहैगोन बे बुस्थुआ जानो नाङा बे एखे उद्देश्यखौ लानानैनो आब्रुआबो दिनै सिगांबोदों आरो बेल' नङा दिनै जों खोनाबाय दिल्ली बायदियाव बाथौ सिबियारि मोनसे गौथुम जाबाय बाथौ एबिएमनि मोनसे गौथुम जाबाय आरो बियो नेसनेलल' नङा बियो इन्टारनेसनेल जानो थांबाय दिनै नोङो नेपालाव मोनगोन बाथौ सिबियारि बेनिफ्राय नोङो बांलादेशआवबो बाथौ सिबियारि दङ आरो आसामनि अनगायै बेलेग बेलेगथ' दङ इण्डियानि बाहेरायावबो बाथौ सिबियारिफोर दङ होमब्ला जोङो बे जिनिसखौ मोनसे इन्टारनेसनेल लेभेलाव लांनोब्ला बयजोंबो बाख्नाय जानाय होननानै जों खालामनो गोनां जायोब्ला मोनसे अर्गेनाइजेसनेल बा गौथुमारि गोहोमखौ जोंनो नांथारगोन आरो बे जिनिसा गोनांथि दंथारो बेनिखायनो आं आसा खालामदों नांलाय खमलाय गैयाजासे आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों बुजा परानि गेजेरजों माने जोङो नोंनिया बोलिसो नोंनिया बिबारसो नोंनिया खोमसि बाथौसो नोंनिया सोरगो बाथौसो नोंनिया खरम बाथौसो नोंनिया मनि बाथौसो होनलायलायाबासिनो गासिबनिबो गोरों गोराफ्रा ज' फैनानै बेखौ जोङो मोनसे एखे सिबिनाय एखे आसारजों एखे खान्थिजों बोरै दैदेनलांनो हायो बोरै खालामलांनो हायो बेखौ नाजानांगौ दं आरो बाथौआरि बर'ल' नङा बर'फोरनि मादाव जाय जायफ्रा गुबुन धोरोमारिफोर दङ जयगुरु दङ बर'आव कृष्ण गुरुबो दङ संकरिबो दङ ख्रिस्टानाथ' दंखायोआनोसै दा बिथांमोननि गेदेमा बिथांमोनाबो बुजिगोरों बिथांमोनाबो जों जिहेतुके बाथौ धोरोमारि मानसिफ्रा राव थुनलाइ हारिमु गासिखौबो फोथांनानै लाखिदों आरो बिथांमोनाबो जुदि बर'नि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै लाखिनो जुदि गोनांथि दं होननानै सानोब्ला आरो बर'खौ गेरेमसा हारि हिसाबै गायसननांगौ होननानै सानोब्ला बे बाथ्राखौ बिथांमोना बुजिनांगोन आरो बुजिनानै जोङो गुबुन धोरोमारि बर'फोरसो जोङो बेयाव बाहागो लाफैया ओरै सानालासिनो बाथौ धोरोमनि नैबे प्लेटफर्मावनो फैनानै जोङो बर' हारिखौ बोरै अर्गेनाइजेसनेलि स्ट्रं जानानै बोरै मुलुगनि दरबाराव दैदेनलांनांगौ बे बाथ्राखौ ज' सानलायनांगौ दं होननानै आं सानो आंनि बिबेगा बेखौ बुङो नांलाय खमलाय जा माने कनस्ट्राक्टिभ नांलाय खमलाय जा जुक्तिनि गेजेरजों नांलाय खमलाय जा नाथाय बेखौ सलुसनाव लाबोनांगौ आरो सलुसनाव लाबोनो हायि जेबो गिदिर खोथा बेयाव गैया गतिके आं बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों जोङो बर' जानानै थांनानै थानो लुबैयोब्ला जोंनि राव थुनलाइखौ जों फोथांनानै लाखिनांगोन जोंनि हारिमुखौ जों गेरेमसा खालामनांगोन आरो जोङो बेबायदिसो जोङो मुलुगनि दरबाराव मोनसे जाथि हिसाबै जों थांनानै थानो हागोन आरो बेखौनो जुदि लुबैयोब्ला बयबो ज' खौसेयै नैबे आं बुंनाय बायदियै फैनांगौ आं बेखौ खावलायो गतिके आं बेखिनिखौनो बुंबाय जोबनायाव नोंथांमोननि बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि जि बिबुंथि बेखौ आं फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय साबायखर थाबाय बिथां गेदेमानसिम गेदेमा बिथाङा खेराइ होनाय गोदोनि खेराइ इसोरखौ मोननो थाखाय जिथु खेराइ होनाय बे खेराइ होनाय आरो दानि खेराइनाय बिनि बागै गुवारै खेंफोरथि होबाय बिनि थाखाय गेदेमा सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरनानै दिनैनि बे धोरोमारि सावरायनाय बेखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दहाय आफा बोराइ बाथौ गोजोन्थों खुलुमबाय